चिरां जिल्लानि बेंटल देउलगुरि गामिनि मानुएल मुसाहारि आरो कार्मेला मुसाहारिनि फिसाजो सहिमा मुसाहारिया केन्सार बेरामजों गोब्राब नाख्रेबजानानै दं। गोबाव समनिफ्रायनो केन्सार बेरामजों भुगिनानै दं होननानै खौराङाव मिथिनो मोननाय जादों। दायो गुवाहाटी बि बरुवा केन्सार फसंथानाव फाहामथाय लागासिनो दं। मानुएल मुसाहारिया गोरिबनि थाखाय गावनि फिसाजोखौ फाहामनो थाखाय रांखावरिनि जेंनायाव गोग्लैनानै दं। खमावबो 3 लाख रांसो खरसा जागोन होननानै मिथिहोदों। बिनिखायनो बिफा मानुएल मुसाहारिया बिटिआर सोरखारनिसिम राङारि अनसुंथाइ नागिरदों। खर' गंग्लायनानै लोगोसे बिटिआरनि रायजो राजाफोरनिसिम हेफाजाब नागिरनानै आर'ज गाबहरदों। आंनि फिसाजोआ माने बन केन्सार जादों होननानै डक्टरफ्रा माने आंनो फोरमायदों आरो। बेसे गोबावनिफ्राय जानाय बियो मा जाबाय डिसेम्बर मासनिफ्राय स्टार्ट जादों। बोसोरसेयानो जानोसै नै 11 मासाव हाबखाबाय नालाय। दा फाहामथाय लानायाव माबायदि डक्टरा रिजाल्ट होदों? दाथ' डक्टरफ्रा बुंदों 3 मायावहाय थैबाय होननानैहाय। ओमफ्राय दा एखन डक्टरफोरनिफ्राय जोङो दासिमबो माने क्लियार भाबै माबा मोनजोबाखै। मानो होनना बुङोब्ला बे एक्सरे खालामनाय मानाय रिपर्टआ दासिमबो मोनाखै नालाय। 23 तारिखआव लास्ट जागोन। 23 तारिखनिफ्राय ओरैहाय मा डक्टरफ्राबो जोङो मा डिसिसन होयो मा बुङो एखन अपारेसन खालामोना डाइरेक्ट दानस'नायनि माबा जायो नैबेखौ जों दासिमबो मोनजोबाखै आरो। बेसेबांसो रां खरसा जागोन? रां खरसा जागोननाथ' जोंनि अनुमानाव मथा-मथि 3 जानांगौ बिसिमावनो। ओमफ्राय ओरै अपारेसननि उनावबा बेसेबां थांबावो जों बुंनो रोङा। दा बेनिखायनो आङो जोंनि दा बिटिआर सरखार बा जोंनि जेसेबांनाखि हादर दैदेनगिरि दङ बिसोरनि सायाव आं माने आं अनसुंथाइखौ मोननो लुबैदों आरो। दा जोंनि बिटिआर सरकारनि मानसिफ्रा मा खालामो बेनोसै आंनि आर'जआ बेनो। आर'ज खावलायबाय आं। न'खराव साबेसे दङ? न'खराव आंना फिसाफ्रा 7मोन। 7नि गेजेराव 2 हाबा जाबाय। ओमफ्राय बे मथा-मथि लास्ट फिसाजोनि देरसिन आरो बियो। बे जाय बेमार जाजादों बियो। मा मावना जायोमोन नोंथाङा? सहिमा मुसाहारि। मा मावना जायोमोन नोंथाङा? आं मावना जानायाथ' आंना बिदिनो हालेवना जायो। बिदिनो कृषक आरो मालायफोरनि हा आदि मावनानै जायो आङो। आंहा निजेस' हाबो गैया। बेबायदिनि थाखाय आं बिराद खस्थ'आव दङ आरो। दा ओरैबो हाया ओरैबो हायानो आं।